गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं होननानै आसा खालामबाय आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। बेजों लोगोसेनो चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दिनै गोबांथार आयदा गैया, मोननैसोल' आयदानि सायावनो जों सावरायगोन आरो नोंथांमोना मिथिखागौ जे आंनि इउटुब चेनेला बेबायदिनो माखासे गोजामानो जा गोदानानो जा जिखुनु भिडिअनि सायाव रिएक्सन खालामनाय आरो बेखौ रायजो राजाफोरनो फिन खेबसेबाव दिन्थिनाय आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनाय। दा बिनि थाखायनो आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोन्दांथि मोनोबा कमेन्ट खालामहरगोन होननानै, मानोना नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो बिथा खालामनानै आङो भिडिअखौ बानायनाय जायो। दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांदिनि। UPPLनि मोनसे मिटिङाव एबा जथुमनायाव माखासे मानसिफ्रा बाहागो लाहैदोंमोन, नाथाय बिथांमोना मिटिं खोनासंनो होननानै नुजाथिहैयाखै। बिथांमोना हेलिकप्टार नायनो एबा मिटिंखौ नायनो होननानैसो थांदों। बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनो मोनगोन। आरो बेजों लोगोसेयैनो बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिश्वजित दैमारि सारा खाम्फा बरगयारिखौ जोबोद बाख्नायदों। बिथाङा सासे लेखा गोरों मोजां मानसि, गुनि गियानि मानसि होननानै बिश्वजित दैमारि सारा खाम्फा बरगयारि बिथांखौ बाख्नायदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायदों। बिदिब्ला खाम्फा बरगयारि बिथांनोनो भटखौ होनो नांगौ होननानै बिक्रम दैमारि बिथाङा भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। आरो गुबुन फारसेथिङै हाग्रामा महिलारि सारा आथिखालाव BPF हान्जानि थासारि आरो रायजो राजाफोरा BPF हान्जाखौ मानो मोजां मोनदों आरो BPF हान्जाया माबोरै देरहागोन बिनिनो माखासे बिबुंथि होदों। बेफोरखौ नायलांदिनि। दा गिबियावनो नायनि जे UPPL हान्जानि मिटिङाव रायजो राजाफ्रा मानो थाङो। মিটিং চাই কেনেকুৱা লাগিছে? ভাল লাগিছে, ভাল লাগিছে। কাই আহিছে? কৰ্মত বৰ পিছত ভোটটো ক'ত দিব? হা? কিয়? তেতিয়াহ'লে ইয়াতে আহিছে? আচ্ছা, আপুনি ভোট নিদিয়ে? ক'ত দিব? BPF হতে দিব। চাচা আপুনি, আপোনাৰ ঘৰ ক'ত? আমার ঘর 2 নং করে মারি। 2 নং করে মারি। ভোটটা কই দিবা? নাঙ্গলে। দেখবার লিগে আছো? बे ससे भिडिअखौथ' नुबाय, मिनिथावा बोराबथावा जेनो हक बे जानानै थांबाय। रायजो राजाफ्रा बेखौ नुनानै मा सानो कमेन्टनि गेजेरजों लिरनानै हरदो। दा गुबुन मोनसे भिडिअ फैदिनि जे बिक्रम दैमारि बिथाङा UPPL हान्जानि माखासे गोरोन्थिफोर जेरै नंखाय अरुणोदय फर्म राननाय बेफोरनि सायावबो बिबुंथि होदों। भिडिअखौ एसे नायलांदिनि। दा BPFनो भट होनांगौ होननाय बायदि बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो दाखालिनि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंखाबाय। आरो आंखौ मोनसे हाबाथिलियाव लोगो मोननायावबो बिथाङा फंसे खोथाखौनो बुंदों, मिडियायावबो बेखौनो बुंदों, आंनि सिगाङावनो बेखौबो बुंदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा मोजां मानसि, मोजां लिडार, सोलोंथाइ गोनां आरो गियान गोनां होननानै, मोजां लिडार होननानै खाम्फा बरगयारिखौ बिश्वजित दैमारिया बाख्नायदों। बिनि ओंथियानो जाहैबाय गासैबो रायजो राजाया भट होनांगौ होननाय जादों। नङाब्ला बिथाङा गावसोरनि केन्डिडेट NDA एलायन्सआव थानाय केन्डिडेट बा जयन्त बसुमतारी बेखौसो मोजां केन्डिडेट होनना बाख्नायनांगौ नङा होमबा आदै नरे? जयन्त बसुमतारिया मोजां केन्डिडेट, मोजां गोरों केन्डिडेट एबसुनिफ्राय फैनाय होनना बाख्नायनाङा होमबा? दा बिथांखौ बाख्नाया लाखिनो मा खालामबाय जे बिश्वजित माबा खाम्फा बरगयारिखौसो बिश्वजित सारा बाख्नायबाय। बिनि ओंथियानो जाबाय जे मोजां केन्डिडेट जिहेतु गोरों केन्डिडेट होनना बिश्वजित दैमारि सारा बुंबाय, होमबाथ' नों खाम्फा बरगयारिनो होथारनांगोन नङा आरो? बे खोथाखौनो फोरमायनाय जादों जे बिश्वजित दैमारि सारा इनडाइरेक्ट डाइरेक्ट बुंनाय जाबाय जे गोरों केन्डिडेटनो नोंथांमोना भट हो होननाय जाबायब्रा। दा अरुणोदय आरो रेशन कार्ड दाननाय, बे दाननो नागिरग्रा लिडारखौ सोर लाना फैखो नङा होमबा? कुनु दिनथ' बिदि जोंनियाव बुंफैयामोन UPPLनो भट होआबा नोंसोरनि अरुणोदयखौ दानना होगोन, नोंसोरनि रेशन कार्डखौ दानना होगोन होनग्रा लिडारखौ सोर लाना फैदों? प्रमद लाना फैयाखै होमबा? नङा नङा दे, प्रमद लाना फैयाखै होमबा? बे लाना फैग्रा मानसिया दाय जागोन ना जाया? जोंनि बे बिटिआरनि रायजोआव बा BTC रायजोआव बेनो दायनिगिरिब्ला गासैखौबो बेनो लाना फैयो। माबा
माबा UPPL नो भट होआबा NDA नि केन्डिडेटनो भट होआबा नोंसिनि अरुणोदय आरो रेशन कार्डखौ दानना होगोन बेखौथ' प्रमद बर'आसो लाना फैदो बे दान नङा रे मारै दानजालायनांगौ आरो मा अरुणोदय फर्म राननायाबो नैबे गांसे अरिजिनाल नैबे गांसे गांथाम थायो बिथां बेयाव लिरनाय दोङो नै सोर मोनो नै माबा डिभर्स हौवाजों हिनजावजों गारलायनाय बेसो मोनो आरो मा श्रमिक परा पृथक गावनि हौवा हिनजावजों माने सेपारेट थालायनाय बेसो मोनो आरो नैथियाव जाहैबाय बिधवा जायफ्रा हाबा जायाखै बिसोरसो मोनो ओमफ्राय थामथियाव 4 नम्बराव जाहैबाय बिकलंग मेगन गैयै खोमा खोनायै आथिं लेंग्रा आखाइ गैयै खोमा फारसि गैयै बिकलंग बिसोरसो मोनो बिसोरनिया भट बायनो थाखाय जानला मोनला होजोब्बायब्रा आदै मिथिबाय बेयावनो दोङो हमजाया बिसोरो आरो बेयाव लिरखादो नै जुदि मिसा प्रमाण होनानै आङो बिकलंगबो नङा हौवा हिनजाव गारलायनायबो नङा आरो बिधवाबो नङा आरो माने डिभर्स जानायबो नङा होननायानो जुदि नङि मानसियानो जुदि फैसाखौ लायोबा बेयाव माबा बुंदों आंखौ एक्सन ला आयेननि बेरेखा जागोन होननाय लिरनाय दङ न'याव मिथिबाय खनायाव होमबा नाय बेखौ जोंनि रायजो राजाखौ UPPL आरो BJPआ मिसलेट खालामनाय जायाखै होमबा सोर दाननो हानो रावबो दाननो हाया बेनिखायनो बे ससे भिडिअखौबो नुबाय दानिया नायदिनि हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो आथिखालाव BPF हान्जानि थासारि आरो फैगौ लकसभा इलेक्सनाव माबोरै देरहागोन बिनि सोमोन्दै एसे फोरमायनायखौ आमगुरि ब्लक हिसाबै मिटिं खालामनानै आं जिखिनि मोनदों खोब मोजां गासिबो जाथि जनगोष्ठियानो फैजोबदों खोब पजिटिभ मानसिफोरनि जिथु मुड लानानै ओंखारबोनाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो हायो जे BPFनि थाखाय भबिष्यत माने बे MP इलेक्सना बिराद मोजां जागोन आरो बयबो जाथियानो फैजोबदों आं नुदों UPPL देरहाया बेवहाय खुनु फेक्टरा नङा जोंजों जुजिनो हानाय क'क्राझार लकसभायाव खुनु पलिटिकेल पार्टि आं मोनाखै दासिमाव बा दिनैसिमाव आरो नुनायबो नङा इलेक्सना गोबां दोलोनिफ्राय UPPL नागारनानै बा BJP नागारनानै बा कंग्रेस नागारनानै जोंनि दोलोआव हाबनाय हिसाब गैयै जाबाय दिनैबो बेहाय 100 जननि बारा UPPL आरो BJPखौ नागारनानै फैनायफोर दङ आरो बिनि सिगाङावबो बै दक्षिण हावलियावबो बेबायदिनो प्रग्राम जादों मिटिं जोबखांनानै 100नि बारा UPPL आरो BJPखौ नागारनानै जोंनि दोलोआव हाबफैदों मथथे BPF हिसाबै खोब मोजां खालि मथामगुरि समस्ति नङा एन्टायार क'क्राझार लकसभा हिसाबै बिराद मोजां जोंना दे मानसि जाया बिसिनाव मानसि जाया रावबो थाङा आरो जुदि थांदोंब्ला बेखौ 500 थाखा हाजिरा होनानै लाना थांदों बिसोरो 500 थाखा हाजिरा होयै बिसोर मानसि लाना थाङो बेखिनिल' 2 लाखनि गोजौआव देरहागोन खाम्फा बरगयारिया दे बे गासैबो भिडिअखौ नायनानै जों हमनो हायो जे फैगौ MP इलेक्सनाव थारैनो UPPL हान्जानि केन्डिडेट एबा NDA एलायन्सनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया जेनगोन बेखौ थारैनो रोखा होननानै हाग्रामा महिलारि सारा फोरमायदों आरो गुबुन फारसेथिङै जोङो नुनो मोनदों जे अरुणोदयनि नंखाय फर्म राननाय बेखौबो बिक्रम दैमारि बिथाङा थारैनो फोरमान होनानै बेखेवनानै होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव मानोना अरुणोदयनि फर्मा गासै गांथाम थायो नाथाय UPPL हान्जानिफ्राय बा BJP हान्जानिफ्राय जाय फर्मखौ राननाय जादोंमोन बेयो गांसेल'मोन आरो गुबुन फारसेथिङै अरुणोदयनि जिथु आसनि बेखौ सोरबायदि मानसिया मोनो बेखौबो गुवारै फोरमायना होबाय आरो गुबुन फारसेथिङै UPPL हान्जानि मिटिङाव जे रायजो राजाफ्रा हेलिकप्टार नायनो बा मिटिंखौ नायनोसो थाङो नाथाय भटखौ BPF हान्जानोसो होगोन बेखौबो थारैनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमान जाबाय होननानै आङो सानो दा भिडिअखौ गोलावथार खालामलिया दिनै एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ गोजोन्थों